ৰাইজেতো মোক সদায় বিচাৰি আহিবইতো লাগিব। দিল্লীও মই কেইবাবাৰো গৈছোঁ, সিহঁতৰ বড়োলেণ্ড, গোৰ্খালেণ্ড, ত্ৰিপুৰালেণ্ডতো মই গৈছোঁ। তাত সিহঁতকো এটা লেণ্ড লাগে। তো আমাৰতো কৃষিবিলাকতো অৰুণাচল হৈ গ'ল, আৰু ইয়াত বিভিন্ন বৰ অসমটো এতিয়া ষ্টেট হৈ গ'ল। গতিকে বড়োলেণ্ডৰো দাবীটো সঠিক বুলি আমি ভাবোঁ, কাৰণ তেখেতৰ কোনো গভৰ্ণমেণ্টে নাচায়, জংঘল হৈ আছে, এতিয়া পঞ্চায়ত ৰাইজ নাই, একো আঁচনি নাপায়, সেইকাৰণে বড়োলেণ্ড বিচাৰিছে। মোৰ মতে আমাৰতো কোনো বড়োলেণ্ডৰ প্ৰতি আমাৰ ব্যক্তিগত আমাৰ হেৰি নাই, গতিকে আমিও ছাপোৰ্ট কৰিছোঁ হওক যাতে। গোটেই অসমটো এক চাইডে চাই এক চাইডে নাচায়, তেনেকুৱা হৈ আছে। সিহঁতকোতো মানুহ এটা জীয়াই থাকিবৰ কাৰণে এটা ষ্টেট লগা হয়, গতিকে দিয়াটোৱে ভাল, আমাৰ কোনো আপত্তি নাই। সেই ইমানেই কওঁ। মোৰ নাম পেৰামচেৰি, সেক্ৰেটাৰী ইনচাৰ্জ আসাম নিচি এলাইচি ছ'চাইটি। जों गोदो गोदायनिफ्रायनो फ्राय बुंनो थाङोब्ला 52 बोसोरावनो जोङो बड'लेण्ड मुभमेन्टखौ जों खालामबोगासिनो दङ, आरो जों जेब्लासिम बड'लेण्डआ जाफुङा अब्लासिमहालागै जों सन्तुष्ट जाया। आरो बेखौ सानैसो मानसियाल' मावदों बर' माबाखौ, बे खुनु रायजो राजाफोरनि समर्थन गैया। जोङो बड'लेण्डखौ नांगौ। बड'लेण्डखौ आं जागोन होननानै सानो, जिहेतु बे गणतान्त्रिक मोनसे अधिकार बियो, आरो बे संबिधानिक अधिकार। जोङो दिनै 52 बोसोर जिथु संग्राम खालामबाय थादों, बे गणतान्त्रिक जिथु अधिकार, बे अधिकारखौ रावबो हमथाना लाखिनो हाया, खुनु सक्ति गैया। बेखौ सानसे समाव बियो महर मोनगोन, बड'लेण्डआ सानसे महर मोनगोन, आरो बेयाव फुराफुरि फोथायनाय दं। दिनैनि हाबाफारिया जाहैबाय बिसेसके बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि मोननैनि मोनसे प्रग्राम बियो, कार्यसुचि बियो। आरो बे कार्यसुचियाव नैबेखौनो फोरमायदों दिनै जे माने सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि जेसेबां बर' हारिफोर दङ, बिसोरो बड'लेण्डनि बेलायाव कमप्रमाइस गैया, बड'लेण्डखौ नांगौ। ओरैनोथ' बेले बेजेखौ नुनो हागौ, खिन्थु बयबो जोङो बर' हारि हिसाबै जों खौसेयैनो दंजोबो। सिन्ताधाराल' बेलेग बेलेग जानो हागौ मानसिफोरना, सोरबा धीरेनिनो सोरबा माबानिनो बिदि जानो हागौ, खिन्थु जों बर' जाथि हिसाबै जों बड'लेण्डनि बेलायाव बयबो खौसे दं। आरो बेखायनो जों मोनसे फोथायनाय दङ, बर' लिडारफ्रा बे बेलायाव जयैनो जानानै समाधानखौ खालामगोन, निस्सय सहिखौ होगोन, निस्सय जयैनो। आरो जोङो बर' रायजो राजा हिसाबै लिडारफोरनि खेलि मेलिखौ बेले बेजेखौ जों साबजाखाया मालाबाबो, जों ज' थानो लुबैदों, आरो समाधाना बे जागोन। ओरैनो दा नुनायखिनियाव सबिया बेबायदि नुदोंब्लाबो मोनसे टाइमाव बे समाधान जाहैगोन, जिहेतु भारत सरकारा गासैबो संगठनफोरखौ ज' फैनानै समाधान खालामनो आग्रह जादों। बेनिखायनो आं फोथायो बे समस्याया बेबायदियैनो समाधान जागोन, जों खौसे जालायफिनगोन। दिनै बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्ला मोननै जिल्लाजों लोगो नांनानै जयै आलादा रायजो बड'लेण्डखौ थाबैनो सुफुंनानै होनांगौनि मिजिंजों दिनै मोननै जिल्लाया जयैनो जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि सिङाव थानाय सारिदुवार ओनसोलाव जोङो मोनसे सुबुं गौमा लानाय जादों। बे सुबुं गौमा लानायनि गुबै ओंथिया बेनो जाहैबाय जे दिनैनि समाव स्टेट गभर्नमेन्ट आरो इन्डियान गभर्नमेन्टआ जिबायदि मोनसे बर'नि जि समस्या, बे समस्याखौ सुस्रांनानै होनायाव जिबायदि मोनसे बेले बेजे खालामबाय थादों, दा बै बेले बेजे खालामबाय थानायखौ सोंखारिनानैनो दिनै जोंनि जि डिमान्ड, जोंनि जि दाबि, बै दाबिखौ थाबैनो सुस्रांनानै होनांगौ। जोंनि जि मोन्थाय, बे मोन्थायखौ जोंनो थाबैनो होनांगौ, नङाब्ला जोङो जोंनि जि सोमावसारारि आफादफोर एबसु, एनडिएफबि, जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट, बे गासै सोमावसारारि आफादफोरा जोङो उननि समफ्राव बेबायदिनो जों सोमावसारलांबाय थागोन। मानोना जोङो फोथायो आलादा रायजो बड'लेण्ड मोनागौमानि जोंनि जि बर' हारिनि गांनाय उखैनाय दाबि दावहा, बे गासैबो जोङो मोनसेबो जोङो जाफुंसार जानो हानाय नङा। बेखायनो मोनसेल' सिमां, जोंनो जेरैखि जाया बड'लेण्ड नांगौ। बड'लेण्ड मोनोब्ला जोङो जाथि हिसाबै बुहुमनि गेजेराव थांनानै थानो हागोन, बुहुमाव जोङो बर' जाथि हिसाबै जोङो सिनायथि मोननो हागोन। दा बै मिजिंजोंनो जोंनो थाबैनो बे बड'लेण्डनि जि समस्या, बे समस्याखौ समाधान खालामनानै होनांगौनि जि मिजिं, बे मिजिंजोंनो जोङो दिनै सारिदुवार ओनसोलाव बे मोनसे सुबुं गौमाखौ लानाय
लानाय जादों बेवहाय खमैबो जोङो मोननै जिल्लाजों जयै लोगो नांनानै जोङो 50,000निबो बारा जोङो बेवहाय गेदारिं खालामनो हादों बेनि थाखाय आङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै आङो जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों साबायखर जासिगोन जे आंहा मोनसे फोथायनाय दङ आरो रायजो राजाया फोथायनाय दङ जे जोङो आलादा रायजो बड'लेण्ड मोनाबा जोङो जाथि हिसाबै थांनानै थानो हानाय नङा बेखौ दिन्थिनोनो दिनैनि बे हाबाफारियाव जोङो 50,000निबो बारा बर' सुबुंफ्रा जोङो ज' जानो हादों दिनै सनितपुर जिल्लानि निसि याकुम लापां सारिदुवारनि बे गेलेग्रा फोथाराव उदालगुरि जिल्लानिफ्रायबो खमैबो 10,000 सुबुं बिथांमोना बाहागो लाफैदों बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फैबाय थानाय समाव भारत सरकारजों आसाम सरकारजों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सोमावसारारि आफादजों जि सावरायनो गोनां बियो थाबैनो पार्मानेन्ट सलुसन जाहाथे जायो बे डिमान्डखौ लानानै दिनै सारिदुवारनि बे निसि याकुम लापाङाव सुबुं गौमायाव गोथार सुबुं गौमायाव बाहागो लाफैनाय जायो दा बेयाव गाहायथारै आयदा हिसाबै लानाय जादों दा इनस्योर द पलिटिकेल राइट्स अफ आउटसाइड द लिभिं इन आसाम प्रप'ज बड'लेण्ड एरिया बेखौ लानानै आरोबाव बर'फोरनि जा फरेस्ट हा बेखौ इन्टाइटेलमेन्टखौ थाबैनो सलुसन खालामनानै होयो बे आयदानि सायाव लानाय जादोंमोन बेखौ मददथि होनानै उदालगुरि जिल्लानिफ्रायबो जोङो गासै 22था आन्सलिकनिफ्राय जोङो खमैबो 10,000 सुबुङा बाहागो लाफैदों आरो बेयाव बाहागो लानानै जों बेखौनो गोजोननाय मोन्दों जे दासिमबो बर' रायजो राजा बिथांमोना जोंनो जे आलादा रायजोखौ नांमारगौ जोंनो जे पलिटिकेल राइटखौ नांमारगौ जोंनो जे जोंनि जा मोन्थाय बेखौ बिख'नायाव दासिमबो मेङाखै बिनि मेसेजखौ जोङो दिनै थारैनो नुनो मोननानै जों गोजोननाय मोन्दों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद NDP प्रग्रेसिभ आरो PGCBM बे मोनथाम आफादनि दैदेननायाव सनितपुर जिल्लानि बालिपारानि नैबे निसि लापां फोथाराव मोनसे सुबुं थुबुरमा जादों बे सुबुं थुबुरमानि ओंथिया बेनो फैबाय थानाय समाव जितु बड'लेण्ड जेंनाखौ सरकारा बोस्रांनो थाखाय नाजागासिनो दङ जाहाथे बे जेंना बोस्रांनो नाजानायाव खुनु बर'फोरनि गांनाय उखैनायखौ जाहाथे थालांहोआ बेखौ लानानै दिनै सोमावसारदों दा बिनि गेजेरजों जों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा फोरमायनो नागिरो थांनाय BSc सुक्ति BTC सुक्ति बे मोननै सुक्तियाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया थालांबाय फैबाय थानाय सुक्तियाव जाहाथे जोङो बे मोननै जिल्लाया थालांबावा दा बिनि थाखायनो जोङो दिनैनि बे सुबुं गौमानि गेजेरजों जों सरकारखौ नारसिनदों आरो बे समाव आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरो जोंनि गेजेराव सोरबा बड' कसारि अट'नमास काउन्सिलखौ लाग्रोनो नागिरदों बे बड' अट'नमास कसारि काउन्सिलखौ जुदि लामारोब्ला जों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि थाखाय बियो दुखुनांथाव जागोन दा बेनिखायनो आं बे समाव खावलायनो लुबैदों जोंनि बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जिखि आफादाव थाया मानो जोंनि सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बे जाथिनि खाथोराव जाहाथे खौसे गाराङै नैबे फैबाय थानाय सुक्तियाव जाहाथे जों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया हाबफायो बेखौ हाबफानो थाखाय आङो खामानि मावनो थाखाय बयखौबो खावलायनाय जाबाय